समाज सिबियारि फावथिनागिरि थुनलाइगिरि आजिरा मोननाय फोरोंगिरि मेघनाथ मुसाहारिया आरो बे बुहुमाव गैलिया। बृहस्पतिबारखालि 3 रिंगासो समाव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। मख'जाथाव बाथ्राया जाबाय जोबथेसालियाव थानाय फिसाज्लाया पेर'लाव न'आव साननैसो थाफैनायनि उनाव जेब्ला जोबथेसालियाव थांफिननो थियारि जायो अब्लानो मेघनाथ मुसाहारिया रुंसारि जायो। जानो हागौ गावनि फिसाज्लाया जोबथेसालियाव थांफिननांनाया बिथांनि थाखाय आरो सहायथाव नंलामोन। मेघनाथ मुसाहारिनि फिसाज्ला दुइसिन अमल मुसाहारिया सासे एनडिएफबि सोद्रोमामोन। अमल मुसाहारिया गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव 10 बोसोर दंमोन आरो दा बिथाङा क'क्राझारनि जोबथेसालियाव दङ। सासे बिफानि थाखाय आरो मा दुखु थाबावनो हागौ बेनि अनगा। बिटिआर गोरोबथानि उनाव फिसाज्ला अमलखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होनना मिजिं खालामनानै दङमोन आजिरा मोननाय फोरोंगिरि मेघनाथ मुसाहारिया। नाथाय बोराय बैसोआव फिसाज्लाजों थाफानो मोनाखैमोन मेघनाथ मुसाहारिया, जायनि जाहोनाव फिसाज्ला अमल मुसाहारिनि बिहामजो आरो बिसिजों जोबोद दुखु दाहानि गेजेरजों जिंगा सियै सम थांहोनानै बेरामाव गोग्लैनानै दङमोन। बेबादिनो साननैसोनि पेर'लाव न'आव फैनाय फिसाज्लाया जेब्ला जोबथेसालियाव थांफिननो थियारि जायो अब्लानो बिथाङा रुंसारि जायो। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। मख'जाथावदि मेघनाथ मुसाहारिया सासे समाजखौ सिबिनो मोजां मोनग्रा मानसिमोन। बर'नि मुंदांखा सावथुन आलायारन सावथुनावबो फावथिना खालामदोंमोन। बिथाङा सासे लिरगिरि आरो आजिरा मोननाय फोरोंगिरिमोन। समाज आरो गावनि न'खरनि जेंनानि दुखु दाहाजों बुंफबनाय जिउखौ लानानै आरोबाव जेन सहायनो हायै जादोंमोन आरो बेबायदिनो फिसाज्लाया जोबथेसालियाव थांफिननो थियारि जाबाय थानाय समावनो बिथाङा अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलाङो। बे समावहाय गैलिया। दा जोंखौ नागारनानै बियो जोंखौ नागारनानै थांबाय। गोबाव समनिफ्राय लोमजानानै दंमोन बियो। गावनि न'खरनि दुखु दाहा गोजोसोनानै गावनि बिसा हौवा जाय दुइसिन बियो जोबथेसालियाव दा 11 बोसोरानो बेखौ नायनो आफस'सैनो दंमोन। मैया दाखालि साननै जाबाय बेखौ पेर'लाव लाना फैदोंमोन। नायनो आफस'स थालांगोन होननानै जोंबो बेखौ लायदों। लायनानै ओमफ्राय दिनै फंबायनि थांनायनि समा जाफिनबाय। अमल मुसाहारि होनो फंबाय। बिनि थांनायनि समा जाफिनबाय। बे थांनो ओंखारनाय समावनो बाबानि देहाया गाज्रिसिन जानानै दिनै बियो जोंखौ नागारनानै थांबाय। दा दिनै गावनि फिसा हौवा जाय दुइसिन बेखौ गोसोखांनानै दुखुजों आरो गावनि देहानि जोबनो गैयै जेंनाजों बियो सैसोनानै दिनै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। आं बेखिनिखौनो बुंबाय। न'आवनो रुंसारि जादों। न'आवनो रुंसारि जाबाय। बेयो गोबाव सम जाबाय। हस्पिटालाव थांलाय फैलाय आजि खमैबाबो 6 माससोआ जाबाय आरो। बेयो दाख्लै बावैसो माबायाव लांबाय, मेरिमाथा हस्पिटालाव लांबाय। बेनि उनाव मेरिमाथानिफ्राय मेडिकेल कलेजाव लाबोबाय बिसोरखौ। बेनिफ्राय जोङो लानानै थांबावबाय आरेग' हस्पिटाल। बेनि उननिफ्राय न'आवनो थानानै दिनै रुंसारि जाबाय। बिथाङा फोरोंगिरिमोन ना? औ, बिथाङा सासे फोरोंगिरि आरो समाज सिबिगिरि आरो गोदो जों उन्दैसिन समनिफ्रायनो नुबोदों बाबाखौ। बियो समाजनि थाखाय खामानि मावो। गाव फोरोंगिरि जानायजों लोगोसे आथिं आखाइ बायनाय आरो लेखा लिरनाय जे डिक्सनारि लिरनायावबो बियो हिन्दीजों राव सोलायनो माइसुराव थाहैदों जों एसे उन्दैनि बे समाव। बिजाबबो लिरलांदों। गांथामसो बिजाब लिरबाय। आरो गाव बाथौ धोरोमनि जे गुरु नबिन ब्रह्मचारि गुरु
बिनि जिउ खौरांखौबो लिरदों जोंनि बाबायानो माने बिजाबबो लिरो माने समाजनि खामानिजों लोगोसे बिजाबबो लिरो आरो माखासे बै समावहाय जेब्ला एबसु दाजेनदोंमोन बे समाव बाबायाबो सासे स्टुडेन्ट हिसाबै नांबोदों दासिमबो बिनि नांनाया जोबाखै माने बर' जाथिनि थाखाय गोसो गोरबोजों मावसोमबोबाय थादों दा बियो माबा लिभार इनफेक्शन जादोंमोन लिभार इनफेक्शनाव फार्स्ट टाइमाव माने रं ट्रिटमेन्ट जादों बिनि उनाव लिभार इनफेक्शनजों बारा जानानै अभार जानानै दिनै रुंसारि जानो गोनां जाबाय बिथाङा जों मिथिगौ माने फावथिनाबो खालामदों बिथाङा जोंनि माने बाबाया सिनेमाबो गादों आलायारनावबो दं आरो भिडिअ फिल्मबो बहुद गाबोदों बाबाया एक्टिंबो खालामबोदों गोदो गाव माने उन्दै समावबो नाटक माने बे समावहायथ' गान जायोमोन बेबायदि गानबो गाबोदों बाबाया सासे एक्ट्रिस महरै गान गादों होननानै जोंनो खिन्थायो दा जों मेगनजों नुवाखैब्लाबो जोंनो खिन्थाबाय थादों जे गाव गोदो माने एक्ट्रिस जानानै नाटकबो गाबोदों बेबायदि बाथ्राखौ बुङो आरो बेखिनि